बसुमतारिया जाय मेथाइखौ सुजुनानै खनबाय बियो 100% बियो रं आरो बेयो रं इनफरमेसन माने जोंनि जायफोर माने लाइमोनफोर 18 बोसोरनि गाहायनि 18 बोसोरनि गाहायनि जायफोर हौवायानो जा हिन्जावसायानो जा हौवासायानो जा दा बैसोर लाइमोनफोरनि थाखाय माने एकदम रं इनफरमेसन माने एकदम माने बियो मुगैथावना मोनसे कन्डेमेबल मोनसे एकदम गरिहना जग्य मुगैथावना मोनसे सं बियो मोनसे मेथाइ बियो बेखौ रायजो राजाफ्रा रावबो माने एक्सेप्ट खालामनो हानाय नङा रावबो गनायनानै लानो हानाय नङा मानोना नोंथांमोना दिनै बे पक्स'नि फुल फर्मखौ नोंथांमोना बिजिरोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन पक्स'नि ओंथियानो जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्स एक्ट 2012 मायथाइनि मानोना हौवायानो जा हिन्जावानो जा 18 बोसोरनि गाहायाव माने उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा सेक्सुएल खालामनो मोना माने नोंथांमोना बुजिबाय जानांगौ माने सेक्स खालामनो मोना बेयो मोनसे आयेन बेबादि मोनसे एक्टखौ दा बे प्रेक्टिकेल बसुमतारिया दिनै मा खालामदों मेथाइ बानायनानै माने बियो खनदों मेथाइ सुजुनानै खनदों थ' बियो बिनि गेजेरजों मोनसे गोबां मानसिफ्रानो गोबां मेथाइ सुजुयो गोबां बायदि बायदि मेथाइ सुजुयो नाथाय बे लाइमोनफोरनि थाखाय जोंनि थाखाय माने मोनसे पाब्लिकनि थाखाय मोनसे इनफर्मेटिभ जानांगौ मोनसे मटिभेसन जानांगौ मोनसे थुलुंगानाय जानांगौ मोनसे मेथाइनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हानाय जानांगौ रायजो राजा नोंथांमोन माने मेथाइयाबो समाजखौ फोसाबनो हायो मेथाइनि गेजेरजोंबो माखासे गुबुंले थासारिखौ फोसाबनो हायो जाय मेथाइयाव दिनै जेबो ओंथि गैया जेबो बेसेन गैया बियो मोनसे सेक्सुएल जाय एक्टनि गेजेरजों जोंनि लाइमोन 18 बोसोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै प्रटेक्सन होयो बेखौ सेफगार्ड होयो होबथानाय मोनसे एक्ट थ' बेखौ प्रेक्टिकेल बसुमतारिया दिनै मिस इउज खालामनायखौ जों नुनो मोनदों माने गोरोन्थि मेथाइ सुजुनानै मेथाइ बानायनानै मेथाइ खालामनानै इउटुबाव ससियेल मिडियानि प्लेटफर्माव इउटुबनि प्लेटफर्माव बेखौ आपल'ड होनानै माखासे हिन्जावसाफोरनि फटक होनानै नोंथांमोना नुनो मोनदों माखासे उन्दै उन्दै गथ'फोरनि 18 इयार्सनि बेल'नि उन्दै उन्दै गथ'फोरनि फटकखौ बेयाव माने माबा खालामनानै एटेचमेन्ट खालामनानै होजाबनानै बेफोर मेथाइखौ आपल'ड खालामनानै होदों आरो जेराव बे पक्स'नि गेजेरजों बे पक्स' मेथाइनि गेजेरजों बेयाव माखासे बिटिसिनि सिङाव थानाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोर माखासे पलिटिकेलानो जा समाजखान्थियानो जा धोरोमखान्थिनियानो जा समाजखान्थिनियानो जा माने राजखान्थिनियानो जा जोंनि माखासे जिथुनाखि दैदेनगिरि जिथुनाखि कुवालिटि गोनां दैदेनगिरि जोंनि गुन गोनां लिडारफोरनि माखासे इमेजखौ गाज्रि खालामनायनि माखासे बे मेथाइयाव हाबनाय दं माने बे मेथाइयाव हाबनानै दं इमेजखौ गाज्रि खालामनायनि थ' बियो माने जियानो बुङा माने बियो जादों आयेननि बेरेखा आरो प्रेक्टिकेल बसुमतारिनि सायाव नैबे मेथाइनि सायाव सरकारा बा प्रकाखना बिनि सायाव मा बेबस्था लागोन मा राहा लागोन बेखौ समाजसो फोरमायगोन नाथाय बेयो मोनसे आंनि नलेजाव आंनि मोनदांथियाव बियो रं इनफरमेसन फर दा आवार माने इयुथ्सनि थाखाय माने आन्डार बेल' 18 नि 18 बोसोरनि गाहायनि लाइमोनफोरनि थाखाय बियो मोनसे रं इनफरमेसन आरो मोनसे इनफर्मेटिभ मोनसे बियो मेथाइ नङा थ' बिनिखायनो बे मेथाइनि सायाव गोबां मानसिफोरानो माबा खालामदों क्रिटिसाइज खालामदों सोंखारिदों मुगैदों थ'
बे प्रेक्टिकेल बसुमतारीनि सायाव जे प्रकाशना पुलिसा आयेना मा राहा लागोन बेखौ समाजसो फोरमायसिगोन जै जाथों जै बर' हारिनि बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्स' रेप बेबायदि मोनसे टाइटेलनि भिडिअ ओंखारदों फार्स्ट अफ अल थ' पक्स'आ माबे बेनि सायाव जोंहा मिन्थिनांगौ गोबां दङ जों जेब्ला भिडिअ बानायो बे भिडिअखौ जोङो बयबो नेनानै थायो भिडिअनि थाखाय नाथाय बे भिडिअआ एसे इनफर्मेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो मैया आं जेब्ला बेखौ मोजाङै नायदों आं दिनै फुङावबो नायदों The Protection of Children from Sexual Offences POCSO Act 2012 बे मोनसे एक्ट आइन It's a comprehensive Indian law aimed at protecting children under 18 from sexual assault, harassment and pornography. The big POCSO rape je video banaydों जों actually मिन्थिनांगोन जे मानि थाखाय मा इनफरमेशन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि गुबुन गुबुन NGOsजों आङो जड़ित जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों आं एसे दुखु मोनदों जे जोंहा जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा इनफरमेशन होनो नागिरदों आं जेब्ला नुदों भिडिअखौ आं जेब्ला खोनासंदों बाव आं नुदों जे हिन्जावसाफोरजों बेरायनाङा पक्स' एक्ट होजागोनबो माने एसे बेसलेस एसे माने बहुत बेसलेस आरो बेखौ जाय बिथांमोना बानायदों आङो बिथांमोनखौ खावलायो बेखौ एकदम बन्द खालामनांगौ आरो एसे मोजां इनफरमेटिभ भिडिअ बानायथों जों बाख्नायो बयबो भिडिअ बानायो बयबो कन्टेन्ट बानायो नाथाय बे कन्टेन्ट माखासेफ्रा एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो ओंखायनो आङो खावलायो जाय बिथांमोना बेखौ बानायदों बिथांमोना जाहाथे बेखौ एसे बिजिरनानै होथों जे मा हिसाबै बे पक्स' रेप भिडिअखौ बानायदों आरो एसे बुंथिना होथों जों रायजो राजा बिथांमोनखौ बुजायना होथों